하팡 네 जोंहा 피자 मोनबोदों नामा जाबाय हाफां गैया दांजे सालायसो लांगोन दे नै जोंहा हाफां गालिया जि मोजांखा अन्थाइफ्रावनो नै नै जोंना फिसा मोनबोदोंनो बाबाया नायमा ए नाया माथो बिलाय बेलेगसो नाय दांजाया गियोसो खर'आनो गिदिंबाय थायो नै बेना मा नाम दोनगोन हाफांसो ओइ हाफां देग' जि नायखाबाय आंखौ सोर गोदान फैलायखि सानदोंदां हाफां ओइ हाफां गोदोया मावबाय थायो हाफांना हाफांसो दोनबायबा जोंहा हाफांफांथार हिनजावखा ना नङा इउ गावदांसोनो मालाय सासेना हाफां गावदां हाफांगालि नै जोंना हाफां लाबोदों दा नोङो थाबाय था खाजानानै हाफां बुगालि हाफां बिब'आ आयु दांलाय नोंसोर दांजागोन दां नोंसिनाबो आराम जासिगोन दा एबार ज' गसिगोन साफाथारनो ओंखारथारो आं अबाव मोनबोनायनो दांजायाबोहाय गियो ए थब होनलायदों नै खुगाया मानो गावनो होनो गिदोंदां खर'खौ ओरै फिदिंनो नागिरदों आंबो होनखांबा गिदिंबाय थायो ओरैसो जाबाय थायो हाफांनो अलंबारना ओमफ्राय रानिना गावदांनो मोजांखा जि मोजां मोनगौमोन बे देनुखामोना बै मोनामोबाल फायबा ओंखायनो 15 दिनसो नङाबा दा लोंदोंनो मैला गगारनांगौब्रा बैब्रा बे ओइ हाफां ओइ नोंखौ दांनाय थांसै ओइ नै दांजाबाय दासो एसेबावबा बासिगोन आखाइयाव ओरै बासिथाबसिगोन खेबो ना मायो खेबा दा खेबनो हायालै बेना गुरैसो जायो दे आंनि आखाइबालाय देबालाय दांजायो दांनायालाय दे आखाइ हर सोर गोफारथारलै आसिया गोफारथार खिखौ नुबाथाय नोङो फैदो आंखौबो खेब बेखौ खेबथाबबाय थायो आंबो फै ओरैबा आंनि फैद' बामसै फै आव दे नोंजों एबार खेबो लंबार आयु गियोलां गोफारथारलै आसुरा बाव बाहांदोंमोन ओमफ्राय हायखावो ओरैसो लायोबा हाफां बांगाथार बे गब'नो नायखायनो सोर बेलेग फैलायखि सानबाय दां ओरै गोनांलाय लोखि फेसाया ओरै आइ बुफुनाय मोजां आयौ लोखि फेसा थालायो ने ओंखायनो फेसाजों लोखिजों फेसा थाफायो गाबो आंखौ नुबोखालाय आं फट' बानायगोन खेबोलाय मा थाफैल' द'जै आथिं साललांगोन मा बिदि गाबो बियो 10 गाबो होनोबा 10 बेलेग आवाज
जि मोजां खानाय आयौ थ' अबाव मोनबोनाय होनदों बावबायसो ओमफ्राय नाङा सिबिनाव ए खेब्बाय दानि आंखौ साला एसेनो फैदो